खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर पन्चायतनि आफादगिरि महरै मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर रबि नार्जारिनि बिसि इसा नार्जारि बिथाङा पन्चायतनि आफादगिरि बिबानाव देरहासार जानो हाबाय। भारत आरो पाकिस्तान हादोर मोन्नैबो गेजेराव सोलिबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै दोनथ'नाय IPL गेलेनायखौ फैगौ 3 जुनाव आहमदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव फिन IPLनि फाइनाल खेलाया जागोन होननानै थि खालामबाय। असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि सुमि बरा बिथाङा माखासे ट्रेडिं गेम्सनि जाउनाव जेलाव थानांदोंमोन नाथाय दायो सुमि बरा बिथाङा उदां अख्रांनि सिङाव ट्रेडिं कुइन सुमि बराया जामिन मोनबाय होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बरबुरुवा थानानि केसआव सुमि बरानो जामिन होबाय होनना मिथिनो मोन्दों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय पासिन्जार कामपुराव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिनि मोजां मोननाय हौवाखौ बुथारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयकान्त दासआ गावनि बिसि गीता रानी दास आरो बिनि मोजां मोननाय सासे टेट फोरोंगिरि भास्कर ज्योतिनाथखौ हरनि समाव बिनि भारा न'आव थांनानै लहाजों बुथारहैदोंमोन। बेनि उनाव जयकान्त दासआ गावखौ कामपुर पुलिस थानायाव गथायहैदों होनना खौरां मोननाय जादों। काजिरङा हायुङारि हाग्रामायाव एन्टि पचिं अपारेशन खालामदों हाग्रा रैखाथि बिफाननि गुलियाव सासे चुरां सिखारि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। गोथै सहनि साखाथियाव गंसे राइफल बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। पाकिस्तान हादोरखौ मदद खालामना हमजानाय इउटुबार ज्योति मल्हत्राया पाकिस्ताननि रैखाथि मावख'गिरिफोर आरो इटालीनि मावख'गिरिफोरजों सोमोन्दोआव थानायखौ सिमान जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नायबिजिरग्रा मावख'गिरिफोरा बुंथिदों दि बिथांजोनि सिमान लानाया इंगित होयो दि बिथांजोआ पाकिस्ताननि बिथोन बायदियै खामानि मावगासिनो दङमोन। ज्योतिया पाकिस्ताननि गोजौ आय'गनि सासे मावख'गिरि दानिशजों अरायसम सोमोन्दोआव दङमोन होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला बनसुवा आरो मिरु बनसुवा जथायै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनो गोसोखां बिलाइ गथायदों। बिजाबजों लोगोसे 4 कौटि रां जाख्ल'नायाव लोब्बा गोनांफोरखौ नायसंनानै आयेन बायदि साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। बनसुवा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरुनि नेहाथारि नबज्यति स्वर्गियारि, जिल्ला बनसुनि नेहाथारि दिजेन्द्र मोसाहारि, मिरुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जन बसुमतारी बिथांमोना। फैगौ BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियनआ खौरांगिरि मेल लादों। फैगौ BTC बिसायख'थियाव फकिरग्राम, गुमा थुरिबारि, मथुंगुरि बायदि गोबां राजबंशी थानाय BTC बियाबफोराव जायखिजाया दोलोआनो राजबंशीनि बिजाथि फसंनांगौ होनना आक्रासुवा दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरांगिरि मेलाव राजबंशी हारि रैखाथिखौ बिथा खालामनानै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मिज'रामआ भारतनि गिबिसिन 100% लेखा गोरों सुबुंफोर थानाय रायजो महरै सिनायथि जादों। मख'नो गोनांदि उलास आन्डारस्टेन्डिं लाइफलं लार्निं फर अल इन ससाइटि बिथांखिनि गेजेरजों मिज'राम रायजोनि थागिबिफोरखौ लिरनो फरायनो फोरोंथाय होनाय जादोंमोन, जायनि गेजेरजों दिनै मिज'रामआ भारतनि गिबि 100% लेखा गोरों सुबुंफोरनि थागिबि रायजो महरै सिनायथि जादों आरो बे बाथ्राखौ मिज'रामनि गिबि मन्थ्रि लालुदुहमआ फोसावनायखौ नुनो मोननाय जादों।
थांनाय मैया डिमाकुसिनि रोदोमखां आरो सोमखोर भेलि टी प्रडिउसार कम्पानिनि लिमिटेडनि बानजेनायाव मुलुगनां साहा सानखौ लोब्बा लाखिनानै मुलुगनाङारि साहा सान फालिदों। बारेंगाबारि रोदोमसा टी प्रडिउसार कम्पानिनि बटलिं लांगोनायाव खुंनाय इन्टारनेशनेल टी डे फालिनायाव बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशननि डिमाकुसि जननि आफादगिरि गौतम शर्मा, नाबार्डनि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट मेनेजार अफिसारजों लोगोसे कम्पानिनि बाहागोगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।